Kenapa hampir memang kri? Oke, dikele, lapa seko. Lapa seko, cuma betul menjaga lagi malam ini menjadikan. What's up everybody? Welcome back to the channel. This is Timo, video creator. लोगोफोरजों दा नै माबानिफ्राय कलितापारानिफ्राय दा ग्रोब गमिमरानाव मोनफैलायबाय आरोना आब' देरसिननियाव हरसिंगायाव हगमा ओमफ्राय दा जुखाम गायजोबदों नै बिसोर गामियाव माने दुब्लियाव जुखाम गोजा ओरैनो दुब्लिया लांदां गैया आरो मोसौ खानो जायगायानो गैला माइ जुखाम फुरा दैलांबाबो मेसेंबाबो खेथि मावो आरो जोंनियाथ' दुब्लिया ओरैनो लांदांसो थाजोबो ओमफ्राय जों दा मोननैसो रिल्स लानो होनना फैदों गगा मोनजोब्बाय गन्थङा जाला नै सिख्लाफ्रा आं भिडिअ बानायनायखौ नुनानै मिनिदों आरोना नै थांमायाव थांदोंमोन बिसोरो कौन গৈছিল थांमार কি আনিলি হা লাজ কৰিছে নেকি পিঠা খাबा गायसिल जों दा नैबे जुखाम बारियाव मोननैसो रिल्स लानोसै नै बरिया नुदोंना जायगाखौ नै रिल्स लानि र' अबाव नैयाव मोजां नुदों जायगाखौ धनिसखाया दादा अनुमोनाव फैलायबाय ना आब' सफिया मोनाव फैलायबाय धनिसखाया ओइ मा बिलाइ गराय अबाव थांनो धनिसखा अबेसिम मोनहैखो अबेसिम मोनहैखो चक्लेटा हरदो आंनो चक्लेटा हर मोजांसो दे आलासि फैबा नै दाउ अमाफ्रासो थैनो गोनां जालाबायो दै गुदुं फुदुंदों दाउफोरनो दुस्थ' नोंसोरो हा लेखा फरायाखै जल्दि लेखा फराय सानबो थां गोख्रै लेखा फराय थां थांला खोनादों हामपे मा ओंख्रि अबे देखले लाफा सायख' लाफा सायख' जों अमा बेदर मोनजाफेराखैमोन आं दिनै मोनजासिगोन ओमफ्राय लकेल दाउ मोननै मोनथाम लागाव नै रोनो संदोंब्रा इसमें क्या है दूध खुदो नै धनिसखाया बिदा बिब'मोनजों ओंखाम जादों हरसिंगायाव फैनानै मा ओंख्रि धनिसखा हा आलु सानजों डायलग होलायगासिनो बारा थावा फैनाया ना सल नायनायावबा बिराद मोजां नुयो आरो इन्टारटेनमेन्ट मोनासो बोनखावलाबाय थायो गिदिर गिदिर फिसा नुदे माबायाव मबाइलाव माला आब'मोना स्कुलाव थांसिगोन नोंबो थांगोन धनिसखायाबो हा थाङालै थांफागोन हरसिंगायाव आलासि जाफैदों ने धनिसखा मामाबो धनिसखायाबो नै ओमफ्राय जोंहा नै फख्रियाव ना सारनो थांनो नागिरदों आरो ना गुमै मोनानाव बैथिं जेलाखाबाय सानैसै सान्दुंआ होबोथारबायलै दायो फख्रिया मोननै बिसिना नैबेयावबो दं मोनसे नै बिराद माबाखा गिदिरखा फख्रियाबो हाग्रा बारिथार ना जानो नोङो गगा मोननायानो जाला आंहा नै गन्थङानो खानायबो सिनजानो मोनाखै दारिबो सिनजानो मोनाखै गामसा बोराय गाननो हागौमोन बिसोर होनबा फख्रियाव ना सारग्राफ्रा इयाव था नै हाग्रायाव थानाङा इयाव लांदाङाव था लांदाङाव था धनिसखाया जिराय दे इयाव जिराय होनबा जिराय दे आब'मोनजों नोङो स्कुलाव थांना फैबाय ना नोंसो गारबोबाय आब'मोनखौ खानाया ओरै खालाम खानाया गबोजोब्बाय माथो खानाया ओरै खालाम स्कुलाव थांनाया धनिसखा बिमाय बिमानै ओमफ्राय मारामाबो ना बोग्रायानो नंखाथारा जाग्राल'सो बिरादथार मारामा माने ना गिदिर जानो थांगोन नोंसिनाव होनबाय थायो नालाय ओरैनो डायलगजों
मालाबा जाफैनायानो जाखायो ओंखायनो गावआलाय सारनांला होनांला होनना बुंदोंमोन आरो आं जाबाय थाया गोबाव जागोन होननानै माने जोङो मैयायो मंगलदै पकटपारायावसो फैदोंमोन नालाय बाजै सासे लाहानाव मारामनि बिब' गेजेर लाहानाव ओमफ्राय दा दिनै जों हरिसिंगायाव हांमा सक खाथियाव माने फैलायबाय आरो बिब' गेदेरनाव बिबाजै गेदेरनाव समबो मोनबाय थाया नालायथ' जानोखि थांफिननो ओमफ्राय मारामाबो फैबाय दाथ' इलेकसन खाथि नालाय बैसागुबो मोखां जाहैबाय खाथिनो समबो मोनखानाय नंलालै होननानै ओमफ्राय मैया मोनाब्लियाव बिसिनाव मोनफैबाय ओमफ्राय दिनै दायो जोङो दा ओंखाम जाखांनानै न'आव थांसै आरो गिदिर गिदिर मोनथारबाय नामा ओइ होनलायथारदों जाबायलाय जाबाय बेनो जाखाबाय बोनांला ना आइरि दंलायो नै इसिना आइरि आइ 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 ना सल एरोलै ना सला नै जि बरियाखा वाव आं मानोबा ओमफ्राय इसेबां टेस्टि थावालै बारा संनाया जायाबाथाय बारा थावा बे नाया ना सल नायनायावबा बिराद मोजां नुयो आरो इन्टारटेनमेन्ट मोनासो बोनखावलाबाय थायो गिदिर गिदिर फिसा नुदे माबायाव मबाइलाव ओमफ्राय नै बोननाया गिदिर गिदिरलै ना कमल काट अ हनै मासेबाव ना खावैया ना जापान खावै बे बारलांगोन फुख्रि थायोबा न'खाय गोसोबायदि मोनजायो आरो ना फिथिख्रिया मासे गिदिर गिदिर ओइ आखाइया माबागोनबो सुवा जापान जि जाना बे ना जापाना बिजों समानफ्राम थायोमोन सिगाङाव कमल काटजों दायो गैला नोंखौ मोननानै नाखौनो मोनजानो रोंलायलांलां सेरसे बारगोन नोङो ना कमल काटआ 3 पस्ट जागोनदां न'खाय मोनजागोन होननानै रायलायनायफ्रा सोंजोबखायो धनिष्काया आयौ अबाव फैदों धनिष्का हो गाज्रि बेलाय आइ लाबो आं लानो मबाइलखौ हरलाय नै मालाय दादा मोना माबायदि बोरै माबायदि होनदों नाया फैलाय खाथियाव फैलाय नाया नै खुगाया इदि होनदों नालाय ओमफ्राय होनदोंलायनो देलाय होनबावलाय नाया ना सल होनलाय हाथाय थायोलै ना सला बोनबा अरबावगोनसो होयो मानदोनाथ' गिदिर गिदिर सिंथारना नै ना फिथिख्रिखौसो जि फसायदों आंहानो गिदिर जानो मोजां जायोब्ला फ्राय खेबसे आं इदिजोंनो ओमफ्राय नाखौ सुलायलायथारबायहाय जोंहानि आरामा नासलखौ सुदों 600 ग्राम 600 ग्राम बायनानैसो लाङाबा ओरैनो मोनजायो मालायनि फुख्रिनिखौ इसेल' नुयो दा अजनासो दा बायना जानांगौ ओमफ्राय बेखौनो फैसाखौ होदोंमोन रग'नो सेरसेयाव बेसेबांमोनलाय नङा सेरसेयाव रेसालै 200नि बाराबो जायो दारि देलाय आनैनो खोन्थालाय नाखौ माबायदि होनदों देलाय नै नाया बोरै होनदोंमोनलाय खुगाया बोरै होनदोंमोनलाय माथाम सेरसे जाबाय जापान खावैया फ्राय जानोसो गोथाव जायो ओंखाम जानोसैलाय नै नाया दहाय ना सारैनाया मोनलायबाय अमा बेदर ओमफ्राय बे मैयानि लाफा सायग'दां ओमफ्राय नाजों मा मैथा दे धनिष्कायालाय ओंख्रि जाया धनिष्का जुखाम फदों आरो नै
फानहैनो नागिरदों बिखुनजोआ जोंना रुना फानहैगोन हांमायाव मोजां मोजांथार जुखामाबो नै गोलाव गोलावथार सावनानै जानो बिराद बरिया जादों बानलुआ मा बानलु बिलाय बानलु बोदोन बायदि बानलु बोदोनथ' नङा जाथ' माबार थांसै न'आव गोदो गुमैयालाय जानोसै दायो नै अमा बेदर ओमफ्राय लाफा सायख' मैथा ना सल ओमफ्राय फानलु सामब्राम आरो लकेल दाउबाव जानायलाय गुमै तनिष्काया मबाइल नायलायनानै ओंखाम जादों नै बिमानि मोनाव फैनानै गैया उनुबो सुप्रियाबो स्कुलाव थांजोब्बाय आं जानायग्रोनोसै र' सानजों डायलग होलायगासिनो आं ओंख्रि सोंदों नोंनाव मोनजा फैनायखाय ना सलखौ संबाय नै ना सल खमल दिनै जाखागोन आं दे जाना देख्लाय दे जादो इथिंबो नै तनिष्कानाव अयबासा गाज्रि जाबाय दै दिनै माबा मबाइलसो नायलायलायबाय जानाया आदाया गोलोमफ्रुसिगोन इयो आदाया बानलु सुनाय नुबानो थुफ्लेनाय नुबानो गोलोम मोनो गोथाव नंगौना नङा तनिष्का आहा दहाय मासे माबाखांबाय फुथारखांबाय एसे हरखुमादों आं जाद' फ्रेन मोनथाम मोनब्रै नैबे ना गिदिर बानलुआ लुदों नामा बानलु थुफ्लेनो हाया बिनि खाथियाव गोजांनायाबो खारलायलायबावनोसो गोलोमजोबखायो गोथाव नङा नङा मैथा ना बरियाखा थांसै दायो नै सान्दुंआबो गोसो जाथारबाय दे हम दानिखौ हमदो दे आमायालाय आमायखौबो ओइ लायथिंसै आमाया दे आमायखौबो दे आबैयालाय आबैया आबैखौबो हमदो दे आइया हान्थु खरायनांगौब्रा थिगसे जाबाय जासे जानानै मनायावबो सोनानै लाबावबायसो नै बिगुमैनिफ्राय नै माबा माबि हेन थेन नैबे लाफा सायख' दं गलमरिसखौ बारियाव गायनोसै आङो 6 दालसो दंदां गलमरिसा फैसा दंफां गायहैनोसै दायो दा न'आव थांसै आरोना लोगोफोर बिराद सान्दुं गोसा जाबाय गगाबो मोनबाय नै आलासि जानानै 2 घन्टासो लायगोन दां थांसै दा सान्दुंआ देन्जार सान्दुं नै थ' लोगोफोर दायो जोङो ओरैजाय बालिमुग जानानै भैरबकुन्द जानानै फैबाय आरोना हरसिंगायाव आलासि जानानै तनिष्कायाबो आनै मोनाव थांदोंमोन ना तनिष्का मा मोनजाबोनो नाजों मैथा ना अमा बेदरजों लाफा सायख' दाउ बेदरजों आलु थ' लोगोफोर लकेल दाउ चिकेन बानाना मेंबायबो लोगोफोर दायो गारि सालायबोनानै गुदुंथार बोथोरा गरमथार बिराद बार बारदोंबो बिराद बार बारगासिनो माने बाइकखौनो बुख्लेंहां जाथारदों बारा थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय सुमा होनदो दे इथिंसो मोनसे बाय बाय राइटजोंसो गुड नाइट